नंगौ बे समाव आं दायो दं गोदान दिल्लीनि राजघाटनि हिन्दुस्तानी साहित्य सभा भवनावहा आरो दिनैनि सानावनो बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन। दिनै फैयै फैयै बर' थुनलाइ आफादनि गायसननाय साना 70थि बोसोर जाबाय एबा आगान होबाय। दिनै जोंनि बर' थुनलाइ आफादनि 70थि गायसननाय सानखौ खुंनो थाखाय गोदान दिल्लीनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभायावहा खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे समाव नोंथांमोननो आं दिन्थिनो सानदों जे दिनैनि हाबाफारिखौ माबोरैहाय साखाफारा खालामदों, माबायदिहाय खुंनो थाखाय माबायदि खालामबाय थादों, माबायदि लाहार फाहार खालामगासिनो नोंथांमोना केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। आरो बे समाव जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै गोदान दिल्लीयाव माबोरैहाय खुंनो थाखाय मा हाबाफारिजों खुंनो थाखाय साखाफारा जादों, जों बर' थुनलाइ आफादनि गाहाय आफादगिरि बिथांजों जों मोगा मोगि दसे सम लानो सानदों। बे समाव आं बर' थुनलाइ आफादनि गाहाय आफादगिरि बिथांजों दसे सम फैदों। बिथाङा दिनै हाबाफारिनि बागै मा फोरमायो जों मिथिना लानो। सार, बे समावहा गोदान दिल्लीयावहा बर' थुनलाइ आफादनि 70थि गायसननाय सानखौ माबोरै लाहार फाहार खालामनाय जादों? जोबोर गोजोनथाव बाथ्रा। दिनै सारा भारताव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 1952 मायथाइयाव जोनोम जानाय 10 नभेम्बर बेखौ गोदोनिफ्राय खुंबोदों आरो बेखौ दिनै सारा भारताव आरो आसामावबो गोबां जायगायाव गोबां हाबाफारि लानानै फालिनाय जोंनिसिम खौरां मोनफैदों। जोङो बेवहाय दिल्ली राजघाटनि बे गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि अफिस बे लांगोनायाव जोङो देग्लाय बे 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ जोङो बेवहाय खुंनो सानदों। आरो बेवहाय दिल्ली बर' एस'सियेसन, दुलाराय बर' फरायसा आफाद, दिल्लीनि दुलाराय बर' फरायसा आफाद, गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा गासै जथायै जोङो बेखौ लाहार फाहार खालामदों। आरो बिटिआरनि चिफ आरो जोंनि आसामनि सासेल' मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्मजों लोगोसे गासैबो बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि गासै बिथांमोनहाबो बेवहाय बाहागो लागोन। आरो गोजोनथाव बाथ्रा बेनो, जोङो दिनै बेवहाय बर' लेंगुवेज स्टाडिज सेन्टार जोङो बे गान्धी हिन्दुस्तानी बे अफिसावनो जों बेखेवगोन। बे गोजोनथाव बाथ्रा। जों मोनसे जायफोरनिखि नन बड' स्पिकिं बिसोरखौ जोङो बर' लेंगुवेज दिल्लीयाव फोरोंनो थाखाय, आरो बेल' नङा, जोङो गुबुन गुबुन जायगायावबो बिटिआरनि हेफाजाबजों जोङो बर' लेंगुवेज सेन्टार खुलिनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो दिनै बे जाफुंसारसिगोन दिल्लीयाव। दायो बेखेवगोन बिटिआरनि चिफ मानगेन्द्र प्रमद बर'आ बेखेवगोन। आरो बेजों लोगोसे जोङो बे बर' रावा जिहेतु 80थि फारियाव हाबनाय मोनसे राव, आरो दानि डिजिटेलाइज्ड बे मुगायाव बे रावखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो थांनाय 61थि बर' थुनलाइ आफादनि तामुलपुर जथुम्मायाव जोङो ट्रेन्सलेसन एप मोनसे जोङो गुगोल ट्रेन्सलेसन एप जों बेखेवदों हादोरगिरिनि आखाइजों। आरो बिनि बादैबो जोङो लार्निं, टिचिं, एडुकेसन बेजों खारफानो थाखाय जोङो लाइब्रेरि आरो बायदिसिना सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ इन्डियान लेंगुवेजनि हेफाजाबै बर' लेंगुवेज लार्निं इजिलि बे लेंगुवेजखौ लिंक लेंगुवेज हिसाबै लांनो थाखाय जोङो नाजागोन। आरो बर' थुनलाइ आफादा गासैबो बर' माहारियारि आफादजों लोगो लानानै जों बे रावखौ मोनसे बयनिबो आजावथावना राव महरै नाजावनानै लानो हानायनि थाखाय जों मोनसे लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो जोंहा माल्टि लेंगुवेज डिक्सनारि बानायगासिनो दङ। हिन्दी डाइरेक्टरेटआव जोङो माल्टि लेंगुवेज इन्डियानि जेसेबांनाखि भारतबर्षनि 80थि फारियाव हाबनाय लेंगुवेज दं बेबो जोङो हिन्दी डाइरेक्टरेटनि दारै जोङो बेखौ बेखेवनो हाबाय। आरो जोंहा टेक्निकेल टार्मिनलजियाबो जाबाय, गासिबो अफिसियेल ग्लसारियाबो जाबाय। बाखि जोङो माखासे खामानि जोंहा दंबावो, बे खामानिखौ जोङो मावफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। आरो दिनैनि बे दिल्लीयाव खुंनायनि गेजेरजों जोङो बयबो हारि हारिसा आरो बयखौबो जोङो खावलायनो लुबैदों जे बर' रावा मोनसे लिंक लेंगुवेज हिसाबै जागोन। सा सानजा भारतनि एबा भारतनि मोनसे लिंक लेंगुवेज जागोन। गुबुन हारि बायदि मोनसे दावगानाय राव हिसाबै बियो सिगांलांगोन होननानै जों आसा लाखिदों। आरो जों आसा फारियो बयबो बे रावखौ
बजबनानै लानांगौ मोनसे बुंनाय राव हिसाबै लानांगौ लिरनाय राव हिसाबै लानांगौ आङो बर' रावारिफोरखौबो आरो जायफोरनोखि जोंहा दा बर' बिजोंनि जेंना सोलिगासिनो दं बर' बिजोंनि जेंनाखौबो जोङो सुस्रांनो थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टजों जों सावरायगासिनो दङ आरो जोंहा गंब्रै इउनिभारसिटियाव जिहेतु बर' रावा डिपार्टमेन्ट हिसाबै खुलिजाबाय आरो बेयो वान अफ दा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय बेखौ बे रावखौ आंगो हिसाबै बयबो आजावनो थाखाय आं बर' थुनलाइ आफादनि जानानै दिनैनि बे गोथार बुब्लियाव आं बयखौबो खावलायो नंगौ बे समाव दिनैनि बे हाबाफारियावहा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा मोनसे गोजोनथाव बाथ्रा फोरमायदो जे दिल्ली दिनै गोदान दिल्लीयावहा बर' राव सोलोंनायनि थाखाय माखासे हाबाफारि बिखायफ होननानै फोरमायदों